जोंहा जों बयनिबो आंगो न'खरनिनो बयनिबो अनजालु जायगानि एमसिएलए मुस्रि प्रभात बसुमतारी जोंजों बेवहाय दं दासो जोंनि मेलखौ बेखेवनानै गालांनाय जों बयनिबो सिबिजाथाव जोंनि ब्रह्म बाथौ धोरोमनि गाहाय दौरि बा एडभाइजार जोंहा मानबगिरि मुस्रि रन्जित ब्रह्म जोंनि नौश्री आश्रमनि गाहाय नेहाथारि आफादगिरि दं मुस्रि निस्टर ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि दं मुस्रि समेश ब्रह्म आरो सेन्ट्रेल ब्रह्म बाथौनि बेखौ आं मुं रायखांबाय दा जोंहा सेक्रेटारि दं मुस्रि सुकनाल गयारी आरो बेबायदिनो गोबांथार जोंनि जायगानि दैदेनगिरि आरो जोंनि बे धोरोमनि बेलायाव खामानि मावनाय जोंनि सिबिजाथाव सुबुंमोन आइ आफा रायजो राजा आं फैफेराखैमोन दिनै फैनानै गावखौनो खाफाल गोनां मोनदों बेबायदि एथ' गोजाम जुग जुग आबौल' नङा आरो आयं सियायं मोनहानो बेवहाय फुजिबाय थानाय बे थानसालियाव फैनो मोननानै आरो एथ' बोसोर बेवहाय जुग जुग जोंनि गुदि सुबुंफ्रा पूर्व पुरुषफ्रा बेवहाय इसोरखौ सिबिनायनि गेजेरजों जोंनि जिउखौ जों माबोरैहाय मोजाङै मोजां दैदेनलांनो हायो बिनि थाखाय बे आश्रमखौ गायसननानै खामानि मावदों धोरोमनि जोंनो दीक्षा होबोदों शिक्षा होबोदों आरो बेखौ लानानै दिनैनि बे समावबो जे जोङो जोंनि जि धोरोम सिबिनायनि खान्थि आरो बेनि बे थानसालिनि सायाव फोथायथि लाखिनानै जि मोनसे मोदाय होनाय आरज गाबनाय बा फुजा होनाय यज्ञ होनाय जे हाबाफारि बेखौ दि दासिमबो खालामगासिनो दं बिनि थाखाय आङो आश्रमनि जोंनि गासै दैदेनगिरिजों लोगोसे जेसेबां दं बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों बेखौ जुदि जायगानि मानसिया बिबान लानानै मावबाय थायामोनब्ला बे माबा लांखावनो गोमानानै थांसिगौमोन बर'नि धोरोम बेयो बेसेबांबा गोजाम बे बुहुमाव गोजाम धोरोम जायफोरखौ होनदों बेनि गेजेराव बर'नि धोरोमाबो बयनिख्रुइ गोजामसिनाव गोलैयो बे बाथौ धोरोमा माब्लानिफ्राय जाया मोनथिया जों बयबो बेखौल' मोनथिगौ मोनसिं सिं बोरायानो जोंनि गुदि गुरु बाथौ धोरोमनि सोमोन्दै इसोरनि सोमोन्दै संसारनि सोमोन्दै जोंनि जिउनि सोमोन्दै गासैखौबो जोंनो फोरोंनाय आरो जोंनि जिउआव जेब्लायबो इसोरनि मुं लायालासिनो जों जुदि सोलियोबा अहंकार जायोबा अब्ला जों जोबस्रांलांगोन आरो गमामायैनो जोबस्राङोबो जों जेब्ला अहंकार जायो रावनिबो सायाव मानिनाय थाया इसोरखौबो जों जेब्ला बाद दोनलै होननो हमो अब्ला गावनो बाद जालाङो नङा होनबा जों जुदि मोजाङै नागिरो जों बेफोरबायदि गोबां माखासे बिदिन्थि उदाहरन जों नुनो मोनगोन आरोना जोंनि बे धोरोम सिबिनाया धोरोमनि बाथ्राया आरो जों जेखौ मोनथिगौ जोंनो जेखौ गुरुफ्रा बुंबोदों मोनसिं सिं बोरायनिफ्रायनो लानानै बे गासिबो बाथ्रायानो चिर सैथ्य अराय सैथो हाजार हाजार बोसोरनिफ्राय जेखौ बुंबोदों दिनैनि दिननि गोरों गोरा धोरोम गुरुफ्राबो बे एखे बाथ्राखौनो बुंदों बे संसारखौ सोरजिनाय जोंखौ सोरजिनाय बे हा बार दै दाउमा दाउसा एम्फौ एनला हाग्रा बंग्रा मिथिंगा गासिबनिबो बिगोमा सासे दं जों जेबोआनो नङा नोंलाय मा खालामनो हानो इसोरानो सोरजिखादों जों मालाबा मालाबा मानसिफ्रा अख्रा खालामो संनानै जानो रोंबाय नालाय मस्ला मस्लि होबाय नालाय गावनिया गोथाव ओंखायनो जिब जुनारखौ सानो जोङो एकदम जन्थु जुनाद सालाबानो जेबो रोङा बिदि साना होमबा जों नाथाय होनबाबोथ' जुनादा थांनानै दंना गैया मोजाङै दंना गैया बिसोरबो बिसोरनि देहाफ्राबो मोजां नंगौना नङा बिसोर मावना जागासिनो दंना गैया न' बां लुनो मानसियाल' रोङा न' बांखौ लुनो दाउमा दाउसायाबो रोङो जिब जुनादाबो रोङो
अमायाबो फिसा जानोबा नोंसोर जुदि जेबो खालामाबाबो बे बासा बोयो बासा बानायना लानांगौ दाउफ्रा बेसेबां मोजां हेबनानै बासा बानायो जों मानसिफ्रा सानो मा जोंनो रोंगौ जोंनाथ' रोंबावलासो बिजनियावथ' न' लुनो रोंनाय मानसियानो गैलानो सासेबो बांगालफ्रासो लुफैनांगौ नंगौना नङा नाथाय दाउस्रियाथ' दाबो बासा बोगासिनो दं सखायाथ' दाबो बासा लागासिनो दं दाउखायाबोथ' दाबो बासा लागासिनो दं दाउब'बो बासा लागासिनो दं दाउथेनाबो जों बायदिबा बानानैहाय गावदायलालाय आं बायहेरायाव थासिगोन होनगौमोन दाउथेना दाबो बायहेरायाव थाया बे दंफांखौनो गोदो गोदायनि बिसोरनि पूर्ब बे दाउमा दाउसाया जेखौ फोरोंलांदों नंगौना नङा दाउथेना थ' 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 बाया मोजोमा दन्दर खुरनानै बेवहायसो दाउदै दैयो बेवहायसो थायो बाया मानो इसोरानो बिदिनो हरखादों इसोराबो जोंखौ बिदिनो हरदोंमोन एसे बांद्राय मेलेम हरफ्लांनानै गाज्रि जादों मानसिफ्रा बुजिबायना मालायनिख्रुइ बारा बे बारा खालामनो थांनायावनो हाग्रा बंग्रा दानना लानानै दालाय उपद्रब जायाखै मैदेरखौसो दाय होबाय थायो मैदेर थाग्राखौ सिफायजोब्बायबा मैदेरा नोंनाव फैया मायाव फैनो बेथ' मैदेरनि दाय नङा नोंसोर मैदेर थाग्रायाव थांदों नोंसोर मैदेर जाग्राखौ सिफायदों नङाब्लाथ' बिसोरनोबो इसोरा जायगा होदोंना होआखै मालाय दंफां लाइफां बिलाइ फिथाइ सामथाइ जानानै बिसोरो थायो जोंनि बेफोर जायगायाव दाउमा दाउसा गासिबो हाग्रानि फिथाइ सामथाइ बिबार बेफोरखौनो एम्फौ एनला जानानै थायो जों सोना फोजोबस्रांदों जों नैबेखौ गायबासो फैसा मोनो नैबेखौ गायबासो माहाजोन जायो खिन्थु जोंजों लोगोसे जे दाउस्रिया मा जानांगौ दाउखाया मा जानांगौ दाउआ मा जानांगौ सखाफ्रा मा जानांगौ नैबेखौ जों साननो रोङैयासोना गाज्रि जादों मानसिया गावनि जिथु अहंकार खालि गावल' थांनानै थानांगौ मालायखौ जों मोनथिला आरो बेबायदि जानायावनो जों मानसिया गावनो गाव खस्थ' टाउन सहराव एकदमबारे आत्तालिका लुनानै थादों बयबो दालाय बिजनि टाउनाव दा लेथ्रा जादोंना जायाखै लेथ्रा मानो जाखो जे नोङो दै गारनो जायगा गैयाबा फाक्का लुनानै लाजोब्बायबा बबाव रानखांबावनांगौ जि गारो बेखौबो डास्टबिनावसो गारो बायहेरायाव गारोबा दाउस्रिबो जागौमोन दाउखाबो जागौमोन सैमायाबो जानानै साफा जोंलायथ' हाबा हुखा गिदिर गिदिर खुङो गामियाव सप्तासेनि उनाव नागिरना मोनो नामा नों बारियाव जे अबेबा ओंखाम खालाय गोलैनानै दं बेदर हाना गोलैनानै दं मालाय गासिबो बिसोर जाजोबो इसोरानो जोंखौ बिदिनो सोरजिना हरदों बेनि खामानियाव फैगोन बेनि खामानियाव फैगोन बेनि खामानियाव फैगोन गासिबो बे संसाराव सोरबा नङा सोरबा सोरनिबा थाखाय खामानियाव फैगोन आरो बेबायदि जों सोलिलायब्लासो बे संसारा थागोन जोंबो सान्थियै थागोन दा मानसिनि आखला एसे मालाबा जोंना सिमा बारो ओंखायनो जोंनो गुरु नांगौ धोरोमनि बाथ्राफोरखौ जोङो सावरायबाय थानांगौ आरो होनब्लासो जोङो कन्ट्रलाव थायो गावनि लुबैनाय गावनि लब लालसा आरो खालि बेखौल' होसोनायावनो मालायाबो जि खस्थ' मोनफायो बेखौ जों साननो रोङै जायो नाथाय धोरोमनि बाथ्रा जेब्ला जों सावरायो अब्ला नों सानगोन मानो नांबावगौब्रा मेरला दं नों एथ' मोजां मावनानै जादों नों मानो सानो जे नोंनि फिसालाया जेबो मावनानै जानो रोंनाय नङा आरो बिनि थाखायनो फिसालानि थाखायबो नोङो न' लुखाबाय फैसा खामायखाबाय हा बायखाबाय आरो सानसे फिसालायाथ' थिग गैया फिसौलायाबा मा जागोन आरो फिसौलानिबो न' लुयो दाना दा जुदि न' लुयो था जोङो गावनि न' लुसि लानानै बिहामजो बिजामादैनि खोथा सिथाय सानो बिसोरबो थाफैनांगौ लुदेरबाय फिसौलाफ्राबोथ' खम बांद्रा जागोन बे बिसोरनोबो रुम बानायखानाया मोजां फिसौलानिबो लुखाना दोननो सानो खिन्थु हले उनाव रावबो फिसाफ्रा बे न'आव थाया बे मानो बे माने इसोरा ओरैबायदि हरखादों गावबा गावसो जों फिसाखौ जेरै जाजानो लुबैदों जेरै थाजानो लुबैदों जेरै जाजानो लुबैदों बेखौ मोजां मोनाबो जानो हागौ फिसाला दस्राखौसो मोजां मोननोबो हागौ अब्ला नों दानो थिनानै दोनखानाया मा खामानियाव फैनो दा सोरबा बिराद हा लादों 50 बिगा 100 बिगा बिनि फिसाला जुदि दिल्लीनिफ्राय फैलाबा मा खालामनो फाननानै जादोंलै नोंसोरो जों थांला डाक्टार जाबाय इन्जिनियार जाबाय माबा मोनसे जाबाय बेवहायनो साख्रि मावबाय दाथ' बिजनि टाउननिफ्रायनो फैफिननो नागिरा दा बिजनि टाउनाव जाय गथ'फ्रा देरबाय बिसोर बिजनि टाउननिफ्राय गामियाव फैफिनगोन नामा जे आफानि न' दंमोनलै आबौनि दंमोनलै बे बिथायाव थांफिनसै फैफिना
होमब्ला नों जेखौ खालामदोंमोन उननि जोलैया बेजों थाया थेवबो जों लबनि थाखायनो बेफोरखौ खालामो आरो ओंखायनो जोंबो जोंनि गोसोआव हमथानाय फैनांगौ दिनै जोंनि गेजेराव बिराद मोजां बे मोनसे समन्वय खौसेथिनि मोनसे नेरसोन ब्रह्म आरो बाथौ धोरोम जोबोद मोजां ब्रह्म आरो बाथौ गुरुदेवा इसोरखौ जयग आहुतिनि गेजेरजों गोरलैयैनो जोङो बेखौ सिबिनो हायो होननानै फोरोंदों गुरुदेवा बाथौखौ गारनांगौ बाथौखौ फुनांगौ होननानै बुङाखैमोन खारन मोदाय दावदाय होननाय बोसोराव खेबसेल' आरो बेखौ मोदाया मा जायो बांसिन जानानै फैयो गुरुदेवनि समाव बेबायदि जादोंमोन जे मोदाय होबाय खैथा मोदायनि नामाव दाउ फारौ गासैखौबो इसोरनि नामै बुलि होबाय जोबनायाव बेखौ सङै खावै जानानै जौ थौ लोंनानै गैला इसोर सिबिनाया ओमफ्राय बिनि उनाव गैला थांला बेवहाय खालियाव थांबानो मोदायजों अरजागोन जेराव थानसालि बेवहाय मोदाय होखालिल' जगार लाखाना थाङो आरो जेब्ला मोदाय होखांबाय बेवहाय नोङो सिथ्ला हासुला खालामनो मोना थांलाबायनो मोना खारन नोङो नङाबा मोदायजों अरजागोन गोदो बेयोमोन गोदोनि समाव आरो बेथ' जाखागोन मोदाय दावदाय इसोर बेबो मानसि बायदि बिसोरखौ जों नुवाबो बिसोर जाबाय निराखार जोंनि मेगनाव नुजाया आरो मा खिन्थु बिसोर दं इसोराबो दं मोदाय दावदायाबो दं ओंखायनो बिसोरखौ जों जेब्लायबो सिबिनांगौ सनमान होनांगौ दिनै जोंबो नुवाखै नाथाय जोंखौ नुगासिनो दं दा मुनु बाबा महामुनु होनदों गणेश बाबा जोंखौ नुगासिनो दं गणेश बाबाया बेवहाय बाथौ बोराइखौबो सिबिदों लोखि देबबो दं जोंना आइ बिस्वहरिबो दं माथो जोंनि मेगना नुवाखै नाथाय बिसोर दं जों जुदि बिसोरखौ सिबिनो गारोबा बिसोरबो जोंखौ अननो गारगोन अननो गारबा मा जागोन दा जेब्ला इसोरा अननो गारो न'नि मोदाया जेब्ला जोंखौ अननो गारो होनब्ला जों लासैनो जोबस्रांलाङो जों मोनथिस्लाबा जासे ओंखायनो बिसोरबो गासिबो जोंनिफ्राय सिबिनाय बेखौ नांगोन दालाय मानसि जेला एमएलएफ्रा एसे मोजां जाहोबासो होनो नागिरा इएमफ्राबो नङा होमबा गोदै गोदै रायलायबा नोंनो होगोन मालाबा लेंहरनानै एसे जाहोबा नोंनो होगोन नों जुदि एसे रायला रुइला खालामो गैखालाबो नोङो इसोराबो बिदिनो आरो मा मोनथिबाय इसोराबो बिदिनो गावखौ रायोबा गावखौ नायख्राबाय फिसाला थाथ'दों बेयो मा जायो नायगोन आंनाव बेखौ नायला आरो मा जायफ्रा मोजाङै फुजिबाय थायो आरो बेखौ नायबाय थासिगोन जायनाव बाथि सावो जायनाव प्रसाद होयो जाय बिराद मोजाङै गोदै गावजों गाबज्रियो जाय बिराद मानियो अब्ला बेखौ इसोरा नायसनगोन आरो जाय रायबाय थागोन लाब गैया फुजिबाबो मोनजाया ओरैबाबो जायाखै ओरै खालामबाय माथो गैया होनबाथाय इसोरा बेखौ अनला नायला मोनथिबायना बे एखे मानसियाव नायोब्ला बे मानसि गिदिरफोर आरो इसोरखौ नायोब्ला बे इसोर मोदाय गतिके जों इसोरखौ जेब्लायबो गोसो गोरबोजों जोङो सिबिनांगौ आलारि बाथि सावनायनि गेजेरजों मानसिया गावनि गोसोआव मोनसे गिदिर साहस मोनो सक्ति मोनो इसोर सिबिनायखौ नों बुजायनो हाया रावखौबो फुजिनानै मा मोनो नों बेखौ फोरमायनानै खोन्थानो हाया जाय गाव इसोरखौ सिबियो आलारि बाथि सावो खुलुमो जग्य होयो प्रसाद होयो बावथाय होयो थुगि होयो बेसो मोनसेखौ सिबिनानै आं हागौबायहाय दिनैनिफ्राय नंगौना नङा दिनै जायफ्रा बावखांबाय एसे गोरा जाबाय आरो जोब्बाय मानो हागौबाय आंहा आफाखौ हागौबाय आंहा नङा होमबा इसोरखौ खुलुमगौनो गतिके इसोराथ' आरो आंखौ गाज्रि मोनथ'ला आरो इसोरा आंखौ नायहरखासिगोन बे बोलोखौ मोनो ओंखायनो गुनि गियानि मानसिफ्रा बुंदों जे इसोर सिबिनायखौ मोनथिनोब्ला गावसो सिबिनांगोन बे रसगल्ला जानाय बायदिनो मिस्टि नोङो जुदि रसगल्लाखौ जायो बेखौ जुदि रसगल्ला जाफेरै मानसिया सोङो रसगल्लाया माबायदि नों होनगोन गोदै आरो बियो जाफेरै मानसिया सोंगोन माबायदि गोदै सिनि बायदि नङा बेरे मोदै बायदि नङा खुसेर बायदि नङा माने गासिबो गोदैखौ सोंब्लाबो नङा मानो
मिस्टिनि गोदैया माबायदि गोदै बेखौ जों रावबो मिथिया जाग्राल' मिथिगौ बे बेसेबां गोथाव बेसेबां गोदै ओंखायनो इसोर सिबिनायावबो नों जे सानफ्रोमबो बाथि सावो खुलुमो मायो गय जरा बाथि जरा होनानै नोङो बावो प्रसाद होनानै नों बावो माबायदि मोनो बेखौ नों बुजायनानै रावखौबो बुजिहोनो हाया जाय बाथि सावफेराखै आरो नों मालायनिफ्रायबो मोनथिना लानो हाया ओंखायनो गावनो नोङो बाथि सावनांगोन गावनो इसोरखौ नोङो गाबज्रिनांगोन फुजिनांगोन आरो आंथ' जेब्लाबो होनबाय थायो फुजिनाया गावनिसो नों जुदि बेवहाय दाहोना रुवाथि सोरखौबा लानानै फुजारि हायर लानानै नोंनि न'आव बाजार खालामना होनानै सानफ्रामबो बाथि सावनानै फुजा होबाय थायोबानो नों बिनि आशीर्बादखौ मोना बे बोरखौ नों मोना मानो नोंथ' खुलुमाखैना इसोरा सोरखौ सिनायगोन जाय सानफ्रामबो बेनि थानसालिखौ साफा खालामो इसोरा सोरखौ सिनायगोन जाय सानफ्रामबो बेनो बावना होयो आरो जाय मानसिया सानफ्रामबो आफा माबाफोर भुल जाबा निमाहा होलै मालिकखौबो निमाहा हो जोंनि मालिकखौबो गोरोन्थिफोर जायोबा निमाहा हो आफा आइयै नङा होमबा आइ बिस्वहरिखौबा आं नोंनो नैबेखौनो बयनिबो मोजांनि थाखाय होबाय इसोरा सोरखौ मोजां मोनगोन सावग्राखौ बावग्राखौ ओंखायनो बेहा दाहोना रुवाथियाव बेखौसो बोर होसिगोन गोजोन जाथों फिसा नोंनि जिउआ अरायबो मिनि खुसि रायजो मोनजाथों माहाजोनखौथ' नुवाखै खाथियाव बेथ' जगारल'सो खालामना होदों बियो मिथिबाय माहाजोनफ्रा आशीर्बादखौ मोनला आरो ओंखायनो माहाजोनफ्रा बिसि फिसाय नांलायबाय थायो दाहोना रुवाथिफ्रा मालाय रायलायलायना मिनिलायबाय थायो मानो जाहोना जाहैबाय इसोरा जेब्लायबो बै मावग्रा दांग्रा सिबिग्रा इसोरा बेजों दं इसोरा बेखौसो नुयो नालाय सानफ्रामबो आयु फिसा एथ' खस्थ'ब्लाबो नोंनि गोसोआ दुखु दा मोनथों नङा होमबा थोरसि लथा सुनानै सङै खावै फुंनिफ्रायनो न' सिबनानै लेर लेर सङै खावै जाहोनाय इसोरा अनखांनाय फैनायखायनो बिसोरनो थेवब्लाबो जिउआ गोजोन थाथों ओमफ्राय न'नि बिगोमाया बिराद धन सम्पति जाब्लाबो फुंनिफ्राय हाथाय ओंखारनायनिफ्राय नांलायलायबाय थायो हाबफैजासिम ओंख्रि गोथाव नङाबाबो बिनिबो नांलायो गासिबो मानो असान्ति आशीर्बाद मोनाखै बोर मोनाखै बैलाय गोदो बिदिनो जायोमोन माहाजोनफ्रा फिसालाफोरनो फिसाजोफोरनो गावसोर खुरनानै जाहोआमोन दाहोना रुवाथिखौसो थोनबाय थायोमोन आरो मा मिथिबायना रुवाथिखौ थोनबाय थानोसै फिसालाया स्कुलनिफ्राय फैदों नै उमुक आमोखि हनै बाबुआ फैबाय ओंखाम होद' हनै बाबुआ माबाफोर नांगौ ना साहाफोर लोंनो नामा सोंहै रुवाथिया बेसेरिया एकदम थांबानो आदा बेखौ सुनसै नामा आदा बिसिनाया मैला जाबाय आदा ओंखाम जानोसै नामा आदा नों साहा लोंनो नामा एथ' जुदि जोथोन लाबाय थायोबा रुवाथिखौ गोसोथोआ सोरखौ गोसोथोनो दा माहाजोननि फिसालाया बिनि उनाव बिमा बिफाया एकदम फाग्ला जाबाय बियो फाग्ला जाबाय रुवाथिखौनो गोसोथोदों हाहाकार जाथारसै आरो बिमाया ओंखाम होआ बिमाया साहा होआ बिमाया सोङा बिमाखौ मोजां मोनगोन नामा फिसालाया गतिके रुवाथियासो सानफ्रामबो गासिबो सोङो गासिबो मावना होयो बिनिख्रुइ साबसिन बे सेंग्रानि थाखाय आरो सोर थाबावनांगौ दुनियावलाय बुजिबायना ओंखायनो इसोराबो बेबायदिनो जों जुदि इसोरखौ गाव खुलुमा गाव आरज गाबा गाव बाथि सावा जाय सावबाय थायो बिसोरसो आशीर्बादखौ मोनबाय थागोन खिन्थु जों गाव मोननाय नङा ओंखायनो जों बेखौ खालामबाय थानांगौ बाथौआ मोनसिं बोराया जोंनो बे संसारनि सोमोन्दै खोन्थादों दानि गिदिर गोलावफ्रा बिजिरनानै जेखौ लिरदों बे संसारा गुदियैनो सान एबा अर जोंमा होनना बुङो जेराव ब्रह्माया आरो बे लांदां जायगा अख्रां हा बार दै बेजोंसो दाजानाय बे नङाबा संसारा थानो हाया बे अख्रां माने लांदां बे लांदां नङाबा जोंनि खाथि खाथि दंफां रज'जोबो जों थानोमोन सेकथाबनानै थैगोन ना थैयामोन जुदि स्राङानो गैयामोनबा जों नुनाय नङामोन जों दुंनाय मोननाय नङामोन जों गोजांनानै थैगौमोन गासिबो दंफां लाइफां जेबो रज'नो हानाय नङामोन जुदि बारानो गैयामोनब्ला
जोंलाय हांखौ बोरै लानोमोन माखासेथ' साइन्सनि खोथा दं बार गैयाबा जोंनि देहायाबो सोलिया दा जोंनि देहाखौ बारासो नाख्रेबना दोनदों नङाबा सिंनिफ्राय उदैयानो दुख्रांजोबोब्ला नाखथाग्रा गैया जागौमोन जों आन्दाज मोना खिन्थु बे जेरावबो बार नङाबा जों थानो हाया अक्सिजेन नङाबा जों थानो हाया गाज्रियावबो मोजाङावबो गासिबावबो बार नांगौ दै नङाबा जों थानो हाया नङा होमबा गासिबो जोंनि देहायाव दै दंजोबो दै गैदेराबानो देहा दै रानबाथ' मानसियानो गोरान जानानै बेदलाबजोबगोन आरो मा गासिबो बेबायदि बेमारबो जाया होमबा जोङो मालाबा दै राननाय बेमार थै गैयियानोथ' दै राननाय जालांबाय थैयानोथ' दै आरो हा गैयाबाथ' जेबोआनो जाया बे हायावनो गासिबो थाफाजोबो ओंखायनो सान अख्रां हा बार दै बे मोनबाखौ लानानै मुलुगनि गासिबो जिरादानो सोरजिजादों बे बुहुमाबो सोरजिजादों ओंखायनो बे मोनबा सान्थौखौ लानानै बाथौ मोनबा तत्वनि बाथ्रा बुंदों आरो बेखौ फोथायथि लाखिनानै जोङो सोलियो बे सल'बाथा आं खोन्थाबाय थायो जे मारै बर'आव बाथौ धर्मआ फैखो मोनसे समाव हाग्रा बंग्रा मिथिंगानि फिथाइ सामथाइ जानानै मानसिफ्रा सोलियोमोन आरो बेबायदि समावनो मोनसिंसिं बोराइनि समाव खै हाजार लाख बोसोरनि सिगां जों मोनथिया मोनसिंसिं बोराइया माला जन्म जाया खिन्थु जोङो गोदोनिफ्राय बिनि मुंखौ लाबोयै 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 दासिम जों मोनसिंसिं बोराइनि मुंखौ लायो थ' मोनसिंसिं बोराइनि हान्जाया थांनायाव सानसेखालि हराव बिराद खस्थ' जानानै मानसिफ्रा उन्दुबाय जायगा सोलायबाय थायो जानाया जोब्बाय बेयाव थांलायबाय गोदो मोनथिफेरामोन बेयाव जाखांबासो बेयावनो थायफिनो बारफिनो ओंखायनो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै सानसेखालि मोनसे जायगायाव हर जायगा नागिरनानै हर थौहैबाय आरो फुङाव मोनसिंसिं बोराया बे समाव बोरायथ'वाखैमोन आरो उनावसो बोरायदोंबाय मोनसिंसिङा नुबाय जे दानो सिखारबाथाय बयबो जानाय लोंनायनि दावराव जासिगोन आरो मा मेंनानै थाफैदों उन्दुफैदों गथ' गथाय बबाव मोननो ओंखायनो है आं फोजाथ'लालै होननानै हारसिं बियो बबेबा खाथियाव फिथाइ सामथाइफोर दं नामा होननानै नागिरनो थांदों बे नागिरनो थांनायावनो मोनसे जायगायाव मोनसिंसिं बोरायखौ राव होबाय सोरबा हे मोनसिंसिं होननानै नागिरबाय रावखौ नुवाखिसै है ओरैनो खोनालाबायदोंसो दालां खोनाफा माफा सानबाय बियो आरो गावहा माबा माबि फिथाइ सामथाइ नायगिंफिनबाय आरो गाबज्रिबावबाय है मोनसिंसिं होननानै मोनसिंसिङा सोर गाबज्रिदों बिनाव बुंबाय है सोरब्रा नुवाबो मायाबो होननानै होमबा आं इसोर जाबाय आरोखि सोरजिगिरि इसोर सोर इसोरब्रा नुवाबो आरो बे बुहुम बेफोरखौ आं बानायग्राब्रा गासिबखौबो सोरजिग्रा आं इसोर बुंदों सोरजिगिरि दा आं बोरै मोनथिदों होननानै नोंखौ आं बोरै फोथायनो नोंखौ आं नुवाखैनो होननानै आरो फोथायबा आङो बानायजोबदों बेखौ नोंखौ आं बोरै बानायग्रा बुंनो आरे मोनसिंसिं बे हा गैयाबा मा जागौमोनलै आयु थल थब गोलैलांगौमोनलै जाबाय मोनसिंसिङा बे सान गैयामोनब्ला आयु खोमसि खोमलाव आन्दायलाबायनानै थैगौमोनलै बेबायदि लांदां अख्रां बिदि थायामोनब्ला मा जागौमोन आयु हुसिनजानानै सेस जागौमोनलै जुदि दै गैयामोनब्ला आयु गारामा रानखांनानै थैगौमोनलै जुदि बार गैयामोनब्ला हां सरथेनानै थैगौमोनलै ओंखायनोब्रा बेखौ आं बानायनायखायनोथ' मोनथिगौ आरो बे थाब्लासो थायो होननानैथ' आं सोरजिदों बे बानायग्रानो आं जाबाय मोनसिंसिं बोराया होनबाय दे आं मानि बायदि नोंनो इसोर नोंनो सोरजिगिरि नों खालामदों आंखौलाय मानोथो गाबज्रिदों जाबाय आरो आंखौलाय मानोथो नांगौ माबालै मोनसिंसिं बे नोंसोरदि इसिबां बोराय बुरि गथ' गथाय हिनजावफोर दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगा आदार नागिर गिदिंबाय थायो एथ' दुखु जारला नोंसोर बेजों सोलिबाय थायो बेखौ नुनानै आंहा अनखांनाय फैयोलै आंबो दुखु मोनो नोंसोरखौ नुनानै ओंखायनो नोंखौ मोनसे दिहा होनो नागिरदां परामर्श थ' मा दिहा बे नोंसोर जानाय फिथाइ सामथाइ बेखौनो थायफिनोब्रा आरो नोंसोरबो जुदि गोदान नागिर माने माबाफोरखौ गायो मा होनोलै जोलैफोरखौ फेंखाफोरखौ फुलिफोरखौ जुदि गायो बेनो देरगोन बेनो मासे उनावनो थायगोन बायदिसिना बेफोर दंजोबोब्रा नोंसोर जायगा दाबसेयाव बेफोरखौ मावनो सोलों फिथाइ सामथाइ दंफां दालाइ बुफाय बुसि बिदि धंस खालामनाङा बेखौ जाखांबा बेखौनो बारो बेखौनो थायो ओंखायनो ज' रायलायनानै नोंसोर बिदि खालाम आरो बेबायदि थानो हायोब्ला नोंसोरनो मावनानै लानो हायोब्ला जिउआव आरो मालाबाबो हाग्रा बंग्रा हाजो हाला जानाय आदार नागिरनानै बेबायदि खस्थ'जों जिउखौ खुंनो गोनां जानाय नङा जाबाय आरो बेखौनो आं बुङो नोंखौ गाबज्रिदों होमबा मोनसिंसिङा होनबाय बेबा लायोना लाया मानसिफ्रा
दे आं बुंना हैगोन जाबाय आरो मोनसिं सिङा दे आं बेखौनो गाबज्रिदों माने नोंखौ गाबज्रिदों बेखायनो बुंदों बेनाव मोनसिं सिङा फैबाय बयबो सिखारजोब्बाय बेनाव मोनसिं सिङा अद्भुत सासे मानसि लोगो मोनबोदां आयु बे हाग्रायाव सोर सासे मानसि दंबावलै जोंखौ गारनानैलाय होमबा जाबाय नुवालै जाबाय मा नुवा माथो बेलाय सोरजिगिरिनोलै इसोर बे गासिबखौ बानायदोंनो मा बानायग्रा बेलाय जाबाय बे हाखौ माखौ होनदोंलै जाबाय दाना मानसिफ्रा रागा जोंबाय आरो मोजाङै सोंना फैबानो जायो नोङो मानो बेबायदि नोङो माबा खालामनांगौ मोनथिया हुसिया एसेल' मोजाङै बुजिनानै फै माबा बानायनो सानखौबो बेनो बानायदों जाबाय आरो मानसिफ्रा बांसिन मोनथिनो लुबैबाय बेनि उनाव उपाय गैया मोनसिं सिङा बेजोंनो खाखा खुखा बुंजाबाय जोंनाव दा बुंजानाय बायदि आद्रा खिद्रा खोन्थाफैग्राखौ राया दालाय जालायबाय बे सावजुना जालायबाय होननानै ओरै उपाय गैयिनि मोनसिं सिङा र' आं सोंहैफिननानै खालामफिनबाय बियो खालामनानै गाबज्रिहैफिनबाय इसोर जाबाय मा जाबायखौ दा जाबाय इसोरा मा बानाया होनदोंलै नोङो सान अख्रां हा बार दै बार जाबाय होननानै मोनसिं सिङा खालामफिननो नागिरबाय ओमफ्राय मोनसिं सिं र' जाबाय थाबाय मा जाखो आरो नोंदि खालामफिनदों गोसोआव थाबायफा आं बुंनायखौ आं मा खालामदों देलाय बुंलाय दाना मोनसिं सिङा बुंफिननो रोंला हा सान बाखिखौ आन्दायफिनलायबाय बियो बेलाय नों हानाय नङालै फै नोङो नैबे दंफां गुदियाव दंफाङाव गसंबाय मोनबा सिरिनि दंफां बे सिजौ दंफां बे सिजौ सिरि मोनसेयाव आसि होबाय बियो सान बे मोनसेयाव आसि हो बियो अख्रां बे मोनसेयाव आसि हो बियो हा बे मोनसेयाव आसि हो बे बार बे मोनसेयाव आसि हो बे दै मोनबा सिरि दानिया नों मखस्थ' लाबाय था अबेबा जुदि गन्डगल जाबायबा बुजिदोंनो बावबाय आंनि सोरजिनि बेखौनो नों मोनसे होननानै साननानै ला आरो दे मखस्थ' बेवहाय बारे सिरियाव खारन गोदों 1 2 3 4 अंख रोङा मेथामेटिक्स गैया हिसाब थाया गतिके सिरियावनो इसोरा बेखौ मखस्थ' लाहै मोनसे सिरिखौ सान होनबाय मोनसे सिरिखौ अख्रां होनबाय मोनसे सिरिखौ हा होनबाय मोनसे सिरिखौ बार होनबाय मोनसे सिरिखौ दै बेनि उनाव हाबाय बियो हाबायना हाबाय दे बुंलाय हामारबाय दे दाना खोन्थाहैदो थांनाय मिनिटाव खोन्थाहैबाय बे अख्रां बे सान बे हा बे बार बे दै बे नङाबा बे संसारा जाया जों थानो हाया आरो बेखौनो बियो बानायदों थिग जासै बियो सोरजिगिरि माथो थोनदों बियो बुंदों मा बे संसाराव बे जों जेखौ जादों लोंदों मादों बे जेराव दं बेवहायनो बे रज'फिनबाय थायो थायफिनबाय थायो बारफिनबाय थायो आरो बेबायदिखौ जोंबो जुदि गायोब्ला बिनिफ्रायबो बियो जायो ओंखायनो मोनसे जायगायावनो जों बेफोरबायदि मावनानै जानो सोलोङोब्ला जोंनि जिउआव मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगा गिदिं फिथाइ सामथाइ नागिरनानै जों खस्थ' जानांनाय नङा ओंखायनो हायोब्ला बेखौ खालाम होनदों अराय सुलि रायजो मोनजागोन माबोरै खालामनायनो हायो जाबाय रायजोफ्रा बे दिननिफ्राय बिसोरो आरम्भ खालामबाय दंफां फिथाइ माबा मोजां नुयोबा लाबोनानै गायफैबाय बायदिसिना माबा फैबाय दंफां फिथाइ सामथाइफोरखौ खानानै जानो सोलोंबाय दालाय दुलाय बोखा बोसि खालामाखिसै हिनजावफोरखौ दोननानै हौवाफ्रा एसे गोजानसिम नागिरनानै लानानै फैफिनग्रा जाबाय गथ' गथाय लांफायाखिसै बेबायदि थादावबाय दाना गावसोर गायनाय मानाय गावसोर जानाय नुबाय जे 6 मासनि उनाव बेवहाय लासै गासिबो बिबार बारफिनदों फिथाइ थायदों गायनायाबो देरदों फिथाइ थायदों खायफायाथ' दाननै मा होनो मास 2 मोनथाम थाया होनबा दालाय बायदिसिना गांगा थफायालाय खैदिन नांगौखाय नंगौना नङा थिं खालायालाय खैदिन नांगौखाय जेन'बा बायदिसिना बेबायदि जाबाय आरो बिराद खुसिसै मोनसिं एकदम थिगथारलाय नोंना इसोरा सोरजिगिरिया जामारबायब्रा माथो जाबाय दाना बिराद जेब्ला जानो जाबाय अब्ला बुंबाय मोनसिंलै जानोसैबा जाबाय आरो एथ' मोजां जाजोब्बाय होमबा मोनसिंआ बुंबाय र' जों बेनोबो हैनांगोनलै जायनि थाखायसो जों मोनजादों ओंखायनो जोङो बेनो हैनानै जाफैनोसै देलाय नों दिनखौ थिग खालामदों अब्ला बिसोर दिन थारिख थिग खालामनानै फिथाइ सामथाइ लाजोबनानै थांबाय इसोरनो हैनो सोरजिगिरिनो बेनि उनाव मोनसिंआ गाबज्रिबाय इसोर खुदा सेनजायासै इसोरा गैया दानिया बयबो रागा जोंबाय साला थगायदोंसो मोनोलै नोङो बोरो नोंनालाय इसोरालाय बेयावनो मोनलै बेवहायनो आरो आंखौबो बेवहायनो सोंदोंमोन जाबाय आरोखि
दानिया बयबो जाबाय दाना मा खालामबावनो एथ' फिथाइ सामथाइ लाबोदों मा खालामबावनो दे मोनसिं सिं दाना नोंनो बुंदो दाना सोरबा बुंबाय माने बे न'आव सा नङा माबि बार हा बिनि फिसाफोर बिसोरनो होलाबायोबा जाया होमबा जाबाय आरो बिनिनो फिसा मोनसिं सिंआ माबि फाग्ला सानावलाय सोलायनो अख्राङावलाय बोरै हरनो बारनोलाय बोरै होनो दाना जाबाय माखासेफ्रा दा नोंनो बुंदोंब्रा दे मा खालामनो दा जोंनाबो अधैर्य मानसि थाया होमबा सर्टकाट हाबाखौनो सर्टकाट खालामथारो जोंना ओइ बारा गोबाव खालामनालाय हाबाया थाब थांनांगौ सर्ट खालाम आहुति सावबाबो मन्त्रखौ सर्ट खालामथोनबाय थायो गासिबावबो दा बेवहायबो जाबाय मोनसिंसिंखौ दे मा खालामनांगौ नोंनो बुंदो नोंनो लिडार नालाय दाना मोनसिंसिंआ अब्ला बुंबाय र' बै सिजौ दंफांनो आंखौ गावनि सोरजिनि सोमोन्दै बियो मखस्थ' लाहोदोंमोन फोरोंदोंमोन गतिके बेयावनो दोननानै थांसै बे बिजों सोमोन्दो दं बेखौनो बिनि फिसाफोर होननानै जों बिनि बुस्थुखौ बेयावनो होलांसै थु होननानै बयबो सिजौ गुदियाव दोनहैजोब्बाय आरो मा गासिबो फिथाइ सामथाइ जानाय जि लांदों ओमफ्राय देलाय मोनसिंसिं एसे खोन्थाना होदो होननानै होमब्ला मोनसिंसिंआ रायसनबाय आरो जोंहा हनै मानाव गेदेर गाहाय पुर'हित बायदि आरोखि मोनसिंसिंआ रायसनबाय इसोर नों थोननाय बायदि गमामायैनो जोङो आंखाल गैयै आदार मोनबाय जानाय लोंनाय जों जानोसैखाय नोंनोबो जों होनो फैदोंमोन गासिबो नोंनि थाखायसो जों मोनदों खिन्थु नोंखौथ' गाज्रिबाबो मोनाखिसै खिन्थु नोंथ' इसोर नों गोहोगोरा बबेनिफ्रायबाबो नों नुहुरगोन आरो नङाबा मालाबा बिथिं नुलाङोबा नों जालांदो नों जेराव नोंनि सोरजिनि सोमोन्दै गियान होदोंमोन आंखौ बे सिजौ दंफांनि गुदियावनो नै नोंनि बुस्थुखौ जोङो दोननानै थांबाय गतिके नों मालाबा जानानै थांदो बेबायदिनो जोंखौ जेब्लायबो बोसोन होबाय था लामा आन्दायबाबो जोंखौ खोन्था खैदां खैफोदावबो नों जोंखौ बासायनांगोनलै जों खिन्थु बेवहायनो फैबाय थागोन इसोर नोंखौ नागिरनानै आरो अब्लानो नों जोंखौ दिहा होबाय थानांगोन होननानै ओइदिन बेखिनिखौ रायसनजेनबाय आरो मा नुवाखिसै नालाय बिनि उनाव फैफिननानै थिगसे जाबाय आरो बे जों ओंखाम गोरलै मागो दमासि जानाय बायदि जाबाय आरो मा एकदम इसोरनो होबाय नालाय आरो जोंनि दा दमासियाबोथ' बेनो जों मोनबाय जाबाय ओंखायनो जों इसोरनोबो बावबाय नोंसोर बिराद बावाखै होनबा इसोरखौ जों साबायखर बावनांगौ बे बोसोरसेयाव जि जोंनो गायनाय फुनाय फारसेनिफ्राय फिथाइ सामथाइ आंखाल गैयै होबाय आरो बिनिफ्राय फैबाय थानाय समा दिनै मागो दिनैनिफ्राय जागायजेनबाय माने गोदो गोदाय जोंनाव दालि सालिबो गैयामोन बे खेथिया जोंथ' दालि ओंख्रि जायाना थास' बिसं थारुन हाग्रा बंग्रानि मैगं थाइगं नङा होमबा माइ बेनोल'मोन ओंखायनो जोंना बे सारा बोसोरसेया मागो दमासियावनो जोबो ओरैनो दमासियाव जों बेफोरखौ मोनजोबनो थाखाय इसोरखौ जोङो खुलुमो बावो आरो इसोरखौ जों साबायखर बावो बिनि उनाव जाहाथे फैबाय थानाय समावबो बेबायदिनो इसोर नों जोंनो हरबाय था माइरं दैरं फिथाइ सामथाइ मैगं थाइगं गासिबो जों जाहाथे आंखालाव गोलैनाङा अभाबाव गोलैनाङा बिदि होननानै जों दिनै मागनि 1 तारिखआव मागोआव जों आर'ज गाबो जेखौ नोंसोर दाहाय आर'ज गाबगोन आरो आरोबाव मोनायाव खेराइ होनानै बे जाहैबाय आर'ज जोंहा 3 मासा बेकार उदां बोथोर दाहोना रुवाथियाबो उदां मालिकआबो उदां मोसायाबो उदां गोदोलाय दुरुंखौनो होखाया होयोमोन होनबा फागुन सैत्रआव मागोनिफ्राय जों मोसौखौनो दुरुंखाया गोदो उन्दैयाव उदां बोथोर बियो सबनिनो गासिबो बे जाजोब्बाय बे 0 आवार बेखिनियाव जेबो खेथि बाथि जाया गोरान बैसागुनिफ्रायसो जागायफिनगोन आरोना ओंखायनो फुजा होस्राङो बे माने मागोसिमाव आरोखि फुजावथ' फुजा होनो मोना जाबाय आरो मा गासिबो लास्ट नालाय जाखांनानै दिनै जोङो फुजा होबाय बाखि हारसाफोर माबाफोरसो बारा मोनथिबा उनावसो फैदों नालाय बेवहाय ओंखायनो जोंना जाबाय बर'फोरना मैया जों जास्राबाय दिनै जोङो खुलुमस्रांबाय हे इसोर जोंनि जिउआ जाहाथे नैबेयावबो बे बोसोरावबो गासिबो मोजाङै मोजां थाङो दिनैनि फुजाया जाहैबाय बे समाव फैनानै दा दिनै नोंसोर मोननै फुजा दा जों बेबायदि मोनसिन बोराय मोनहा जाबाय आरो मा फिथाइ सामथाइ जाखांनानै दाना जेब्लानो माबा मोनसे सानो फैयो होनबानो बयबो हमफै मोनसिन थौदोलायलै इसोरखौ जोंहा बुंनोसैलाय थांलायबाय इसोर अखा हाथाखैलै अखा हाबाथाय बाथौ बोराया हरदों होननानैसो फोथायलायबाय इसोर ओरैलाय बिराद माथो गिलु बालु मैया बारहुंखा बारदों बेबायदिथ' जों सेस जागोनलै इसोर जोंखौ बासायनांगोन बारहुंखाया बाराखसै सानलायबाय इसोरासो बन्द' खालामबायलै दामा थैथारगौमोन बेबायदि फैबाय थाबा
जेखि जाया बेनाव एसे जों रैखा नागिरदोंलै जाहाथे मोजाङै मोजां जायो जालायबाय इसोरासो हरदों बिराद मोनसे इसोरनि प्रति फोथायनाया फैबाय आरो मा बेनि उनाव बिसोरो बर'नि आखल ना सोर थांबाय थाबावनो हाग्रायाव गामियाव गायना लाबाय सिजौआ थांला बैहाय दाना बेवहाय खुलुमबाय थालायबाय आरो बेनि उनाव मा जाबावनो बर'आथ' बर'खासै सोर सोरखौ मानिबाय थानो बाद दोनलै न'आवनो गायना लानोसै होख्लायबाय दाना न'आव सिजौआ गायना लानानै गैला आरो रायजोआव थानसालि गैला खौसे खालि नांगौबाल' मोनसिं सिं बिपद जाबासो मोनसिं सिं नङाबा मोनसिं सिंजोंबो खोथा गैला गावबा गाव न'आव सिजौआ गायना लानानै बेयावनो गावबा गाव बिगासिनोसै आरो मा इसोर ओरै ओरै नों नायहरनांगोन दे नै बेवहायनो आरोखि जोंनि जिथु कालसार ओंखाम गोरलै जाबाबो दाउसा फारौ होनाय मा होनाय दादि बिराद बिबाद जायो जे जुन्थुखौ बुथारनो हामा ओरै होनो हामा बुलि होनो हामा खिन्थु मोनसिं सिं बोराया बुंनानै बे गासैबो इसोरनि नों जेला जायो नों जेला लायो नों इसोरनोबो होनांगौ ओंखायनो जौ लोंबाबो जौ बावो फुजा होबाबो जौ बावो मानो बे समाव मानसिफ्रा दिनैनि दिनाव सोरबाया बिगियान माबा माबिनि मुङै जिखि बुङा खिन्थु गोदो जाहैबाय बियो इसोरनिफ्रायसो जों मोनदों माइरं नङामोनबा संनानै नङाब्ला जों जौखौ मोननाय नङामोन ओंखायनो जोङो जौ लोंनायनि सिगां इसोरनो बावो जौ लोंग्राफ्राबो बिदिनो मालाय एसे एसे हायाव रुवा होमबा दालाय जौखौ आजिखालि अबसे माने बेलाथि जौ जाजोब्बाय गोदो जाहैबाय जौ बिदैयानो हो जौ गोरानानो हो हायाव एसे होनांगौ मानो इसोरनो जोंनि गुरुफोरनो जोंनि जिउमानो दालाय जोंनि गुरुफोर जोंनि न'खरनि गाहाय थैनाय थांनाय बिसोरखौ नाम लानानै बावागौ माने फिथाइया सिन्थाय सिथाबा माथो सिथावानो जानो नागिरा जौफ्राबो गोखै जायोना अंख्रेमा जायो माबा माबि जायो दांफैब्लाथाय गोथैफ्रा दांफैब्ला ओंखायनो बेखौ बावग्रोनांगौ गोदोनि दिनाव दाबो बावग्रोनांगौ दा जों अबसेफोरखौ गोखै जादों नालाय बोथोरा मोजां नङामोन माबा मोनसेमोन बायदिसिना मुं लायो खिन्थु गोदोनि फोथायथिया जाहैबाय बे दा बिदि जोंनियाव बाथौ धोरोमाव बियो फैबाय बाथौनि माने फोथायनायाव इसोरनि जायगाखौ सिजौ दंफाङा मोनबाय नङाबाथ' थरबा अन्थाइजोंबो फुजिनो हायोमोन नङाबाथ' नोङो थाइगिरजोंबो फुजिनो हायोमोन थाइगिरनि बिखौआ खंबा बेखौबो बर'फ्रा बाथौआव नांलाया होनबा बै जों मोनबा बेखौ लानानै गासिबो मोनबा मानसिनि जिउखौबो मोनबा गोलोब रानदों दा बाथौ धोरोमाव फार्स्ट नोङो बिमानि गोरबोआव जायगा लाफैजेनो बिनि उनाव नों बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोनो बिनि उनाव नोङो संसाराव हाबा जायो संसारखौ खांनो बायो बिनि उनाव नोङो बोरायबाय बिनि उनाव नों थैबाय बिनि उनाव नोङो जिउमाजों महा आत्मा परमात्मा बेजों गोरोबहैबाय आरो सोरनिबा नङा सोरनिबा देहायाव हाबफैफिनबाय आरो जोनोम लाबाय बेबायदिनो मानसिनि जिउआ गिदिंबाय थायो जेखौ बाथौनि गुरुफ्रा बाथौनि बे मोनबा बान्दोनि गेजेरजों जोंनि जिउनि सोमोन्दै फोरमायदों दाउथु बिखाजों जोंनि जिउखौ फोरमायदों नाय बेसेबां मोजां बाथौआ दुमबाय मोनबा जिउनि सोमोन्दै जे मानसिनि जिउआ सानफ्रोमबो गिदिंबाय थायो इसोर जोंनि सिजौआ जाहैबाय बिफा हाया जाहैबाय बिमा हाजों सिजौजों नांदेरलायदों नालाय बिमा बिफानि हिन्जाव आरो हौवानि बे गोरोबलायनायजों गोरबोआव जायगा मोनबाय मोनसे बिन्दो बेनि उनाव गोरबोआव देरै देरै बियो जोनोम मोनबाय बेनि उनाव जोनोम मोननानै बियो देरबाय हाबा जाबाय हाबा जानायनि उनाव बियो गथ' गथाय खांबाय संसारखौ बिनि उनाव संसार खांखांनानै बोरायबाय थैबाय आरो सिजौजों गोरोबफिनबाय आरोखि परमात्माजों इसोरजों जोंनि खेंफोरथिया आरो जोंनि जिउआ जाहैबाय दाउथु बिखा मा लाल पान नंगौना नङा थास गेलेग्राफ्रा मिथिगौ लाल पान बे लाल पाना लाइटनि सिम्बल नंगौना नङा गासै जोंनि दौरिफ्रा जोंनि धोरोमनि गुरुफ्रा मानसिनि जिउ बेसेबां गोमोथाव जोंनि गुरुफोरनि सान्थौआबो बेसेबां मानिजाथाव दा बेबायदि ब्रह्म धोरोम फैबाय जोंहा गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ आं दहाय होननाया सर्टकाट फुजा माने नों बेबायदि माने मोदाय दावदाय बिराद हाबा फोथाराव हैनाय बे नङा सानफ्रोमबोनि जिउआव इसोरखौ नांगौ गुरुदेवनि खोथाया बे जों बयबो गियानि जानांगौ लेखा फरायनांगौ जोंनि जिउ खांनायफ्रा साखोन सिखोनै जों थांनांगौ दाम दाब्ला जानो मोना बेबायदि आरो बेनिखायनो सानफ्रोमबोनि जिउआव जाहाथे इसोरखौ गोसोखांनो हायो सिबियो जिहेतु मोदाय होनाय जोंनि बे धोरोमाव खालि खेबसे खेबनै खेबथाम गाहामल' बिनि उनाव उदै साजायोबा न'आव होबाय आरो मोदाय थिखांबाय बिनि बादैथ' जों होआ गोसो जानानै जों होआ
न'आव जेब्ला लोमजाबाय ना होमब्लासो जों मोदाय होयो गोसोखाङो नङाबा बे दुब्लियाव जोङो जि जयै होयो बेनोल' बिनिफ्राय जोङो बावबाय आरोना इसोरखौ आरो इसोरनि जायगायाव जों थांला दा जोंनि गोसोखौ जुदि इसोर सिबिनायजों लांफानांगौबा गुरुदेबा बे ब्रह्म धर्मनि गेजेरजों बिनि फोथायथियाबो बाथौजों एखे जुदिअ बे हिन्दु धर्मआ दानि गोदान जुगनि होनब्लाबो गुरुदेबा मा होनदों इसोरा सासेयानोल' ब्रह्मा आरो बेनो बयनिख्रुइबो शक्तिशाली बेयाव विष्णु महेश्वर बिदि गैबाय थाया आरो मा बिसोर एसिस्टेन्ट बे ब्रह्माया जुदि दायित्व होआ अब्ला विष्णु देबतायाबो बे थांनोसै जोंहा एमपि साहबा दा धर्मनि बाथ्रानो धर्मबो मोननै मोननै नोंसिना ब्रह्मबो बाथौबो खम जाला नामा दा ब्रह्मा विष्णु महेश्वर नङा होमबा खिन्थु ब्रह्म धर्म ब्रह्मानो आसल विष्णु महेश्वरखौबो फोथायो नाथाय विष्णु आरो महेश्वरा ब्रह्मानि बिबान होनायावसो बिसोर बे खामानिखौ मावनो हायो नङाबा बिसोर मावनो हाया ओंखायनो ब्रह्मा सासेखौनो मख'नानै फुजिबानो जाबाय आरो ब्रह्म थिग बाथौ धर्मआव जेरै बाथौ बोरायानो एसे आरो जेखिनि बाखिफोर दं मोदाय दावदाय मादाय बे बाथौ बोराया दायित्व होब्लासो ना बिसोर मावनो हायो ओंखायनो बाथौ बोरायखौ फुजिबानो बयखौबो फुजिनाय जायो ओंखायनो बे सान्थौजों गुरुदेबा बेखौ खालामबोबाय बेजों बर' समाजाव मोनसे परिबर्तन फैबाय सोलायनाय फैबाय गासिबो दिनैनि बे समाव जों सफैबाय लेखा फरायनाय आरम्भ जाबाय साफ सिखोन थानो जों सोलोंबाय समाजनि गाज्रि हुदा लोंनाय जानाय मानाय बेफोरखौ जोङो नागारबाय जों नागारजोबाखै थेवबो नागारबाय ना बहुतनो नागारिफ्राबो दा जाय बुजियो बिदि सावरायनायाव फैयो बिसोरबो एसे बुजिलाङो दिनैनिफ्राय लोंलाला होननानै आरो बेबायदि संस्कार जोंनि गेजेराव फैबाय थिग फर्लां बाबाजिया बे गासैबो बुस्थुखौ हमथानानै दोननायाव गिदिर खामानि मावबाय गुरुदेबनि उनावबो जाय गावनि गासैबो हाबुखौ दान होजोबनानै ज्योति आश्रमखौ खालामदों बेसेबां गिदिर बाथ्रा बै समाव गासै न'खर धोरोमनि नामाव जोंनि समाजनि नामाव खिन्थु फर्लां बाबाजिनि उनाव जोंहा बेबायदि माखासे गोख्रों धोरोम फोसावगिरि ब्रह्म धर्मखौ फोसावगिरि गुरुदेबनि बाथ्राखौ फोसावगिरि बे लासैनो गैया जालांबाय दा नेपाल चन्द्र ब्रह्म बिथाङा बेखौ खालामबाय लाखिबाय मोनसे समाव बेयावबो बांद्राय सोलायनो थांनानै मोसानाय मुसुरनाय खेराइ दामनाय देनाय बेखौबो गारनो फैदोंमोन नाथाय बेवहाय फर्लां बाबाजिमोना हमथाबाय नेपाल चन्द्रमोना हमथाबाय नङा बेखौ गारद्रायबा जाथिया मा थानो आसार खान्थिया मा थानो नियमा मा थानो ओंखायनो जोङो जयग आहुतिनि गेजेरजों इसोरखौ सिबिगोन ब्रह्माखौ सिबिगोन नाथाय बेजों लोगोसे जोंनि हारिमुखौबो जों लाखिगोन बेबायदि होनलायनानै ब्रह्म धर्मनि गेजेराव जुदिअ धोरोमखौ जयग आहुतिनि गेजेरजों इसोरखौ सिबिनायखौ खालामदोंब्लाबो नाथाय गासै हारिमुवा जोंनि समाजखान्थिया गासिबो थालांबाय आरो बिनि गेजेरजों जों फैबाय गुनि गियानिया बेबायदि आश्रम गायसननानै दिनै जोबोद मोजां जोंनो गियान होगासिनो दङ दा ओंखायनो जोंनि जिउखौ बेजों सोमोन्दो लाखिनानै जुदि थांबाय थायोबा जिउआव जोङो जेब्लायबो गासै जोंनि जिउनि लामाखौ नागिरनानै मोनगोन जों जेरावबो जेबो नांनाय नङा दिनै बेवहाय जि गणेश यज्ञ मनु यज्ञ महायज्ञ होदों गणेशानो जाहैबाय जोंनि पुराणफोरनि बायदिब्ला बयनिख्रुइबो गियान गोनांसिन आरो बुद्धि गोनांसिन इसोर गणेश बाबाया दा बेखौ बै समनि जोंनि गुरुफ्रा जाय अध्ययन खालामनानै मोनदों फिथाइ मोनबोदों बिसोर खालामबोनानै दिनै बेखौ फालिगासिनो दं बे बिराद गिदिर बाथ्रा बेखौ जों मोनदांनो हानाया सानदांनो हानाया जोंनि बायदिसिना जेंना जेंसिफोरखौ गणेश बाबाया बोस्रांनानै होयो जोंनो गियान मोनसेखौ मोनथिनो हानाय गियान गणेश बाबाया जोंनो होयो बायदिसिना खैफोद आफोदनिफ्राय बारग'नायनि बुद्धि बेखौ जोंनो गणेश बाबाया होयो आरो आइ बिमा माइनावा लोखिया जोंनो माइ दै गासैखौबो जानाय लोंनाय आदार होयो नाथाय सना रुपा थाखा फैसा बेखौ गणेश बाबाया नोंनो खामायनायनि लामाखौ होयो मिथिबायना बेफार खालामोब्ला गणेश फुजा खालामनांगौ खेथि बाथि मावनोब्ला आइ बिमा लोखिखौ माइनावखौ नोङो सिबिनांगौ आइ बैसोमुथिनि बिखायाव जुदि नों आबाद मावनानै जायो
अब्ला जों सोरखौ फुजियो बिमा माइनावखौ आइ लोखिखौ खिन्थु जेब्ला नों बेफार बानिज्य खालामो दखान पहर होयो तो सोरखौ फुजियो गणेश बाबाखौ मोनथिबाय ना नोंनि दखानाव नोङो माखौ मानसिफोरनो लाबोनानै फानफैबा मानसिफ्रा बेखौ थाब थाब बायगोन बे साननाय सक्तिखौ गणेश बाबाया होयो आरो बे गणेश बाबाया मानसिफोरखौबो बुथुमना होयो मोनथिबाय गासैखौबो मदद होयो नों साननो हायैखौ गणेश बाबाया साननो होयो नों बुद्धि गोथेनायखौ गणेश बाबाया नोंनो बुद्धि होयो जायफ्रा गणेश बाबाखौ बेफार बानिज्य खालामनाय शिक्षा दीक्षाजों दा रायजो खुंनाय मानसिफ्राबो गणेश बाबा नांगौ पलिटिक्सनि मानसिफ्राबो हनै इएम जादों एमएलए फोरबो दं सब आसे गणेश बाबा जुदि आशीर्बाद ना थाके एसे थगायथ'बानो जाबायलै होननानै आरो बे बुद्धिखौ नङाबा गाज्रि मोनगोन नोङो नङा गाज्रि मोनगोन ना माने मानसि गाज्रि मोनै बुंफ्लानानै थानाय बुद्धिखौबो अनेक प्रभु गाज्रि मोननो हाले आङो जानांगौब्ला बयखौबो गोजोन होनो हानांगौ ना हानाङा खारन नों जाबाय रायजोनिसो मानसि ओंखायनो रायजोआ गोजोनबासो नोंनि खामानि मावनाया जाफुंसारगोन दा रायजोआ गोजोन नङाब्लालाय नोंलाय माबोरै गोजोनै थानो हानो आरो बे सामलायनायनि बेलायाव नोंनो गियान बुद्धि नांगोन ना नाङा बे गियान बुद्धिनि बिगोमायानो जाहैबाय गणेश बाबा ओंखायनो गणेश बाबाखौबो जों नांगौ दा बर'आव जोंना दावराव जालायलायो बेखौनो मानो फुजिनांगौ बेखौनो मानो फुजिनांगौ नङा दिनैनि दिनाव बेखौबो जों फुजिनांगौ गोदो बर'फ्रा आबादल' मावोमोन आइ माइनावानो जथेस्थ'मोन दा बर'फ्राबो बेफार खालामो नालाय गणेश बाबा नांगोन दा बर'फ्राबो गारि मटर लानानै न' बिल्डिं लहा लस्कर नालाय बिश्वकर्माखौबो फुजा होनांगोन दा बर'फ्राबो लेखा फरायनानै डिग्री सिग्री लानो नागिरो नालाय सरस्वती आइखौ एसे आरज गाबनांगोन गोदो खालि मावनानै दांनानै जानाय गियानल' नांगौमोन दाथ' बेलेग दंजोबसै दाबो नों मन्थ्रिफोराव दा जुदि जि दानायनि खुन्दुं नांगौबा जोंना इएम धनन्जयनाव फैनांगोन नङा होमबा आरो माने दस्रा खामानि ना फिसिनोबा फिसारिनि इएमनाव थांनांगोन इडुकेसननि सोरबा शिक्षा दीक्षानिबा जोंहा बिनि इएमनाव थांनांगोन डिपार्टमेन्ट दा बर'फ्रा गोदो बेयाव गैयामोन दा बे डिपार्टमेन्ट जाबाय नालाय नाथाय जोंनि गुरुफ्रा बुंलांदों नों जायखौखि सन्मान होआ जायखौखि नोङो फुजा खालामा जायखौखि नों आलासि हिसाबै सिबिया बिनि सिगां नोङो नोंनि गुरु नोंनि इसोरखौ खेबसे रायख'नानै लानांगौ बाथ्राया बेल' दा नों जुदि बिश्वकर्मा फुजा होगोनबा बिनि सिगां नोङो जुदि बाथौबा बाथौ आलारि बाथि सावनानै आफा दिनै बिश्वकर्मा बे मुलुगनि महर होग्रा दागिरि बिनि दिन आफा दिनै बिश्वकर्मा फुजा होनो नागिरदों आफा मोजाङै मोजां बे फुजाया जालांथों दे आफा नों आंखौ आशीर्बाद खालाम आरो बिश्वकर्मानि नामै नै आफा जों नोंनोबो खेन्दासे माइरं होबाय गय जरा फाथै जरा होबाय फिथाइ सामथाइ होबाय आफा गतिके नोङो माबाफोर दायफोर नुदोंब्लाबो गाज्रि दामोन आरो मा गतिके दिनै बिश्वकर्मा फुजा जों होनोसै दा दिनै नै जों गणेश बाबानि फुजा जोंसो बावस्रांजोब्बाय दा खेराइनिबो मानिबो गासिबो शान्ति खिन्थु नोंसोरो महामना फुजाखौल' होयोमोनब्ला बिथिं बोराबनानै थागौमोन दे नोंसिना बेल' दे गतिके थाखा फैसा ला खिन्थु माइरं गैया बिदि जागौमोन आरोबा मोनथिबाय खिन्थु दा नोंसोरो बेयाव फुजा होफादों बयबो गोसोआव लाखि जों गासिबखौबो फुजि बेवहायथ' जेबो बादा गैया नोंहा जेजों सोमोन्दो नों बेखौ खालामनांगोन नाथाय नोंनि बुद्धिया मा गतिके हयथ' नोङो जयग' आहुति होनांगोन नङाबा बाथौआव बाथि गंसे सावनांगोन गय जरा फाथै जरा होनांगोन रायसननानै लानांगोन जे आफा दिनै ओरैबायदि थिथि जों बेयाव उमुक खालामनो नागिरदों थुमुक खालामनो नागिरदों आफा बिनि नामै नोंनाव नै आलारि बाथि सावनानै मानानै आशीर्बाद बिबाय आफा दिनैनि बे थिथि फालिनाया मोजाङै मोजां जालांथों आफा नोंनोबो नै जों गय जरा फाथै जरा एसे प्रसाद आखाइ आगोल मा दं मा मावदों बेखौ रायखांबानो जाबाय आरो गासिबो आं गोलाव बाथ्रा बुंला क'क्राझाराव थांथारनांगौ दा नै जायखिजाया उननि समफ्राव लोगो मोनगोन इसोर नङाबा जों जेबो गैया जोंनि अहंकारा जोंखौ जेबो सोलिनो हाया नों जेसेखि दुगा जा नों सिंजों सिं एसेथ' नोंहा फोथायनाय दं जे आंना मायावबा मोनसे भुल जाबायदांलै होननायखौ नों मोनदाङो नामा इसोरा नोंनो मोनदां होदो जों जेसेखि अहंकार खालामो पाप पुण्य आं जेराव बुजायबाय थायो पापा मा जों बुंबाय थायो पापा जेबो नङा जि खामानिखौ मावनानै नों गोसोआव फस्थायबाय थायो बेनो पापनि खामानिमोन आरो बे फस्थायबाय थानायानो पापनि साजा
पुण्यआ मा जि खामानिखौ मावनानै नों गोजोननाय मोनो बिराद मोजां जादों आंना आं बेयाव थांनांगौमोन आं बेयाव खालामनांगौमोन आं बेखौ मावनांगौमोन बेखौ मावनाया आंना बिराद मोजां जाबाय बेनो पुण्यनि खामानि आरो बे गोजोननायानो पुण्यनि खामानिनि थाखाय नों मोननाय बान्था आरोना मिथिबायना मोजां खामानियाव थाबा पुण्य गाज्रि खामानियाव थाफ्लाङोबा पाप बेबो पाप पुण्यआबो जोंनि सायावसो गासिबावबो दं जों बिजिरबानो मोनो जोंनि गुरुफोर दं गासिबो जाथाव आदाजों दं गासिबो दै आफादगिरिमोन दं जों बारे बारे बेखौनो सावरायबाय थानांगौ आरो होमब्लानो जोङो जोंनि गोसोखौ कन्ट्रल खालामोब्ला जोंनि जिउखौबो जोङो दैदेनलांनो हायो दा दहाय मोनसे बाथ्रा बुंबाय थादोंमोन मोनसिं बोराइनि मोनसे मुर्ति स्टेचु बे आश्रमाव मानो खालामनो हाबा मोजां दहाय होनबाय थादों आरोखि आरो जुदि बेखौ खालामोब्ला आं दहाय रायज्लायहरदों बेखौ बानायनाय मानाय जोंहा कमल गयारि होननाय दं दिनैनो गोजाना नङानो खाथियावनो आरोखि बेनो बानायो आरो बिदिनो जों माबागासिनोखा जों दा बेवहाय दहाय रायज्लायबाय जों बेखौ बेयाव नोंथांमोननो बानायनानै हरगोन आरोखि नोंथांमोना जुदि गायसनोब्ला दहाय बुंदों आदाया जे जोंनि जिथु गुदि गुरु बर' हारिनि बे गुरुनि मोनसे माबाया जुदि नेसनेलिटि थायोब्ला अब्ला बयबो बे सोरलै होननानै बे बर'नि गुदि सुबुं ना मा होनगोन गुदि सुबुं आदि पुरुष दस्राफोरनि रावावबा आरोखि बे मोनसिं बोराया अब्ला जोंनि बाथ्राफोरखौ जों गासिबो गोसोखांजोबनानै गुरुफोरनि बाथ्राफोरखौबो जों गोसोखांगोन बेनि उनाव दहाय DRDAनिफ्राय 20 लाखसोनि मोनसे कमिउनिटि हल खालामनानै होनो हागोन होनदों बिथांमोना कमिटिनि दहाय रायज्लायदों एस्टिमेट मेन जोंनि गणेश बाबानि जिथु मोननायनि मोनसे केन्द्र जेखौ जाग्रत मन्दिर होननानै होनो हारसा रावाव गोथांथार आरो बेयाव फैयोब्ला बेयाव जों फुजियोब्ला बेयाव आरज गारोब्ला जोंनि गोसोनि लुबैनाय हास्थायनाया जाफुंसारो बेवहाय फैयोब्ला ओंखायनो बे जायगाखौ जोङो मोजाङै बयबो दर्शन खालामनो हानाय सिबिफैनो हानाय जों बेखौ खालामनो हायोबा जोबोद मोजां जोंनि थाखायल' नङा सुबुं समाजानो लाब जाथों जोंहालाय माथो हिंसा थानांगौ नङा होमबा दा आं दिनै बिनिफ्राय एकदमबारे जेरावबो ब्ला ब्ला दावगालाङो नोंसोर मेगन सागोन होनबा आंखौ नङा होमबा खोन्थानांगोनसो नुवाखै मालाय स्पिकारा बेयाव फैनानै आरो मालाय रेडि जाबावबायनो नङा होमबा होमबासो मानसिफ्रा मोनथिलांगोन दा बेवहाय फैनानै जायफ्रा मोजां फिथाइ मोन्दों रिजाल्ट मोन्दों बेखौ जों बयनोबो खोन्थानांगौ होमब्लासो फोथायनाया फैगोन दा बेवहाय नङाबा फोथायनाया फैया मानसिफ्रा जोंना बे फोसावनाया थालाङो प्रसारा थालाङो आसरित आं दिनैसिम नुजेनदों जिथु मोनसे बर'नि गुदि हांखोमोन आरो बेखौ माहारि हांखोमोन होननानै बेसे लिरनानै दोनदों बे बेसेबां गिदिर बाथ्रा आरो बेखिनिखौ जों आं दहाय बुंनायावनो फरायनो हानाय जाहांबायानो खिन्थु आं दा खावलायदों कमिटिखौ बेजों लोगोसे बेवहाय जोंनि बर'नि देबनागरि हांखोजोंबो बे एखे खोथाखौ लिरनानै दोन जाहाथे मानसिफ्रा बेखौ थाब फरायनो हायो आरो होमबाना मानसिनि गोसोआव लासैनो थागोन आरो बेखिनि आखरखौ हांखोखौ नोंसोर बे धोरोमारिनि नामाव जायफ्रा ज' जाबाय थादों बेखौ बयबो गथ' गथायनो कम्पालसरि बेखिनिखौबाबो बे रावजों माबालै जोंहा गणेशआ महामुनु बेयाव लिरनाया महामुनु बेखौ लिरनो फोरोंनांगौ बै आखरजों लिरनो फोरोंनांगौ जाहाथे बेफोर बायलांबाबो जिलांबाबो जोंनिफ्राय मालाबाबो गोमालाङा बे बुस्थुआ मिथिबायना बे जाबाय जोंनि गुरुआ दिहुननाय बेफोर बिराद गिदिर बुस्थु थाखाजों बायनानै मोना गियानजोंबो मोना जायखौ सोरजिलांदों बिसोर जाबाय इसोरनिफ्राय मोनसे गोहो हरजानाय मानसिफोर बिसोरसो बेखौ मावनो हायो दा एथ' बुरजा मानसि जाबाय माहाजोनबो बारायबाय माथो न'आनो बारायाखै खिन्थु जि समाव बे मन्दिरखौ लुदोंमोन माहाजोनबो नङामोन माबो नङामोन बे समावनो बिसोर माबायदि लुलांखो माबायदि खालामलांखो 71 आसामनि चिफ मिनिस्टार फैनानै बेखिनिखौ खालामना होलांनायनि उनाव चिफ मिनिस्टारजोंबो बिदि लोगो मोनलायनाय बिनि मानसिफ्रा उननि समाव जेबोखौनो मावनो हायाखै मानो जोंहा इसोरनि आशीर्बादखौ मोननाय खुरनांगौ सुबुं दाबो हयथ' ओंखारनो हायाखै खिन्थु जों बेयाव हाबसोमोबा थासोमोबा मावसोमोबा अट'मेटिक ऐश्वरिक शक्तिखौ जों मोनगोन आरोना जों मावनो हालांगोन बे नाजानायखौसो जोंहा थानांगौ दा बेखिनि बाथ्रा आरो जों लोगो मोनफिनबाय थागोन उनाव सावरायगोन मा खालामनो हायो मा खालामनो हाया दिनै नोंथांमोना खावलायहरनायखाय आं
जोबोद साबायखर थाबाय आं फैफेरनो मोनाखैमोन ओंखायनो दहाय बुंदों आंना लोगोफ्रानो सासेबो धार्मिक नङा होनना प्रभात नोंखौ बुंबाय थादों आङो ओंखायनो खेबसेबो एथ' बोसोराव बिजनियाव रावबो आंखौ बेवहाय जगाजग खालामनानै लेंबोफेराखै मोनथिबाय ना बेबायदि दा नै फैसा होनो हायै समावसो लेंबोबाय एमपि थानाय समाव आं फैसा होनो हाबावोमोन एमपि थानाय समावबो रावबो लेंबोआखै दा दासो नै लोगो मोनजेनबाय धोरोमनि मानसिफोरखौ जोबोद गोजोननाय मोनबाय मोजां मोनबाय जोंनाव लोगो मोनबावगोन धोरोमा बुंगौमानि लावगौ जोबनो गैया बे हाजार लाख बोसोरनिफ्राय फालिबोनाय बे धोरोमनि बेलायाव नों बुंनानै बबेनिफ्राय फोजोबनो हानो नङा होमबा माथ्र बेल' धोरोमनि सायाव फोथायनाय थानांगौ जोंनि गुरुफ्रा जेखौ फोरोंदों बेखौनो जों खालामलांनांगौ नों जेरैखि खालामा फोथायथिया थानानै बेखौ खालामलाङोबा बेजोंनो नों आशीर्बाद मोनगोन बेजोंनो नों गोसोआव गोहो मोनगोन बेनो आरोना दा बेखौनो बुंनानै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो सिबिनाय बावहरबाय जोंनि बे दमासि आरो दिनै मागो बे फोरबोनिबो आं गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो बावहरबाय आरो जोंनो बेबायदिनो जोंनि जितु दा जोङो जयग होदों बेवहाय जोंनि महामुनु जोंनि बाथौ बोराइ आरो जोंनि गासैबो मोदाय दावदायफ्रा जोंखौ आशीर्बाद होथों आरो जों जेन बिदिनो अनलायनायनि गेजेरजों खौसेयै